गायनानै जोंनि बे मुलुगनां आबहावाखौ गोजोन होनाय रोजा साबायखर थाबाय आरो जोंहा मानगोनां लेङाइ आफादगिरि खोदाफां मोसाहारि आरो माइदांस्रि बसुमतारी बिथांमोनहा फांसे खावलायनाय जाबाय। बुहुमाव गोरोबनाय मिलायनाय आरो बयजोंबो आजावजानाय लोगोसे बयजोंबो माने मोजां मोनजानाय मोनसे थाखानाय माखासे आइटेमफोरखौ बानायनो बा सोदांनो आवगायनाय लोगोसे सारा बुहुमनि बर'फोरखौ जे नोंथांमोननि बड'लेण्ड कालचार सेन्टार रामपुरबिला दिनैसिम 30 बोसोर आबुं जाबाय बे बिथिङाव मा फोरमायगोन? ओरैनो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैहाय जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टारा थांनाय 1994 मायथाइनि 5 जुनाव माने गायसनजादोंमोन। दा बियो फैयै फैयै दिनैहाय 30 बोसोर जाबाय। दिनै जों 30 बोसोरनि जोङो मोनसे फाउन्डेसन डे जों प्रग्रामखौ खालामदों। लोगोसे जोङो एनभायरनमेन्ट डेबो बेखौबो जों हाबाफारिखौ दा सोलिगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो गोजोननाय मोन्दों बे जोंनि आफादखौ बुंनो थाङोबा जोङो सारा बर'फोरनि थाखाय खामानि मावनो होननानै दानाय जादोंमोन। मानो होनबा बै समाव बेफोरबायदि आफादा माने गोरा खामानि मावनानै माने हारिमुनि खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय बा दैदेनलांनो थाखाय बिदि संगठन बा इन्सटिटिउसन गैयामोन आरोखि। दा बे समावनो जोङो गायसननानै गमामायैनो रायजो राजा आरो गासै माहारियारि आफादफोर संगठनफोरनि गेजेरजों जों खामानिखौ मावबोनो हादों। बिसोरो मरेलिबाबो मालाबा फिजिकेलिबाबो मालाबा एफा एनै थाखा फैसाजोंबाबो माने मदद होबोदों आरोखि। ओंखायनो बिथांमोननिसिम साबायखर होयो। दिनैहाय बै समाव जेनोखि माने जोंनि अस्ताद कामिनि कुमार नार्जारि बिथाङा जेनोखि बागुरुम्बा मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बेफोरखौ गायसनलांदों। लोगोसे माने नेसनेल लेभेलाव रिपाब्लिक डेफ्राव मोसाहैनानै 1957 मायथाइयाव जेरै बान्था मोनबोदों आरो रिकगनाइज खालामना गारबोदों बर'नि हारिमुखौ। दा बिथांनि उननिफ्रायनो बुंनो थाङोबा जोंनि बड'लेण्ड कालचार सेन्टारा जोङो मैखोमै खामानि मावबोदों आरो गमामायैनो बर'नि दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय इभेन्ट माने इन्सट्रुमेन्टफोरखौ बानायनाय लोगोसे बेखौ फोसावनायाव जों गाहायाव थाबोआखै। जोङो माखासे जिनिसफोरखौ थाखा गैयैयाव जों मावबोनो हायाखै। खिन्थु दोरोङारि बे मोसानाय दामनाय देनायखौ जों सारा इण्डियाआवनो जों बुंनो थाङोबा माने बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आरोखि। 100निबो बारा जोङो नेसनेल लेभेलाव मिनिस्ट्रि अफ कालचार गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों सोमोन्दो लाखिनानै जनफोरजों सोमोन्दो लाखिनानै जों प्रग्रामफोरखौ जों खालामबोदों। लोगोसे संगित नाटक एकाडेमि NSD आरो ललित कला साहित्य कला टुरिजिम बेफोरावबो जों गोबां खालामबोदों। लोगोसे स्टेटफोराबो लेंहरो आरोखि। बिदिनो जोंनि बर'नि मोसानायफोरखौ जों दिन्थिबोदों। लोगोसे जों दाहाल थुंग्रि बागुरुम्बा रुमबां बारबाय लोगोसे ना गुरनाय बेफोर मोसानायफोरखौबो जोङो माने क्रिएटिभ मोनसे आर्ट फर्म बानायनानै बेखौबो माने फक डेन्स हिसाबै माने माखासेखौ जोङो नेसनेल लेभेलाव इस्टाब्लिस खालामनो हादों। दा बेफोर जाहैबाय दाहाल थुंग्रि मोसानाय लोगोसे ना गुरनाय मोसानायाबो आजिखालि लेंहरजासै। बिदिनो आरो दा दंबावो जोंहा दावस्रि देलाय मोसानाय लोगोसे सिख्रि सिख्ला मोसानाय बेफोरखौबो दा जनाव जोङो हरनाय जाबाय। दा बेफोरबो लासै लासै लेंहरजागोन। दा जि आइ टेगआबो बिदिनो फैदों। जि आइ टेगआवबो जोंनि बड'लेण्ड कालचार सेन्टारनिफ्रायनो बुंनो थाङोबा स्टार्टिंनिफ्रायनो माने जाय बिथांमोनहा गोजौ लेभेलनि माने अर्गेनाइजेसन जेन'बा जाय टेग अर्गेनाइजेसन आरोखि बिथांमोनहा
जोंनावनो फैदों ओमफ्राय खाम दाननाय सिफुं फलंनाय सेरजा दाननाय बेखौ नायफैदों लोगोसे जोंखौ लांनानै गुवाहाटियावबो फाइनाल माने जेब्ला चेयारमेन फैयो मुम्बाइनिफ्राय अब्ला जोङो खाम सिफुं सेरजाफोरखौ एकदम माने बलेर'जों लांनानै जों गुवाहाटियाव खानाफारायाव बे बड'लेण्ड गेस्टआव दानहैनांदों आरो इन्टारभिउबो लादों जथाखौबो जों खालामनो हादों जथाखौ बुंनो थाङोबा आंनो बानायो होननानै आङो बेवहाय खिन्थानानै होदों आरोखि बे हिसाबै बेबो जाबोबाय आरोखि आं सानदों माने जोंना जथाया खेराइयाव दामो माने खेराइ फोरबोआनो जोंना जथा नङाबा जाया बेवहाय जुदि बे जथाया थालांबायोबा उनावहाय जों खेराइयाव जों जथाखौ दामहैनो मोनगोन ना मोना बे साननानै बेफोरखौ गासिबो जोंनि बड'लेण्ड कालसारेल सेन्टारानो माने रिक्स लानानै बेखौ खालामनाय जादों दा बेफोर बाथ्राफोरखौ आं बुंनाय नङा बेफोर सैथो बाथ्रा दा बेवहाय बुंनो थाङोबा बे JITECआव बे इन्सट्रुमेन्ट सेक्सनाव आरोखि गासै मोनथामसो सेक्सन दं जोंहा जेन'बा माने गाननाय जोमनायनि मोनसे फुडनि मोनसे जाहैबाय इन्सट्रुमेन्टनि दा बेवहाय जोंना इन्सट्रुमेन्टआव माने जोङो जोंनि बे बड'लेण्ड कालसारेल सेन्टारनिफ्रायनो जोङो 7 जन बाहाय माने बानायग्रा लांदों बुंनो थाङोबा उरायदाव सुदेम बसुमतारी हायेन बसुमतारी जिबिसर बसुमतारी महेश ओमफ्राय आं रिंखां दा बिदिनो आरोखि लोगोसे दा बे JITECआव मोनसे आर्टिसान माने एस'सियेसन दं आरोखि बाहाय बुंनो थाङोबा जोंहा चेयारमेन हिसाबै जों जगेश्वर दाखौ जों होदों लोगोसे माने बिथाङा हारिमुआव बुंनो थाङोबा बिराद इन्टारेस्टेड हिसाबै जों बिथांखौनो जों चेयारमेनाव होदों आरो बिथाङा गोरोंबो लोगोसे जों गोमोथावखौ होदों गोमोथावा जाहैबाय जे जिनिसखौ जों माने नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जायाव थांनाय इन्सट्रुमेन्टफोरखौ माने मोनसे एक्सट्रा अर्डिनारि माने स्पेसियेलिस्ट दामनांगौबा जों गोरों मानसिखौनो हरनांगौ होननानै जोङो गोमोथाव बसुमतारी डक्टर गोमोथावखौ होदों लोगोसे आंबो थाबाय जों साथामजोंनो बे JITECआव आर्टिसान एस'सियेसनाव जोङो नटारिखौ होदों दलिलाव जों सहि होदों जों एप्लाइ खालामदों आरोखि बेनिफ्रायनो बे जिनिसा फैदों दा नंखायनो बेवहाय जोंहा साननांगोन आरोखि जोङो माने सरकारा बुंनो थाङोबा बेफोर खामानिफ्रा माने जोंहा BTC सरकारानो मदद होदों रांखावरि हिसाबै आरो बेवहाय जोंना जाय हिसाबै जोंहा सार माने रेवरेवा नार्जिनारि बिथाङा मोजां खामानि मावदों लोगोसे बेवहाय दं बिथांनिनो अनजालु फिसाला लिंलिं नार्जिनारि लोगोसे खनसाय लोगोसे जोमै बिथांमोना मैखोमै खामानि मावदों आरोखि दा बिथांमोनखौ जोङो रायखाङाबा थानो हायाखि बे जाय होनबाथाय खनसाय आरो मा होनो बेखौ जोमै आरो लिंलिं बिथांमोनहा बिराद खामानि मावदों लोगोसे जोंहा सार रेवरेवा नार्जिनारि बिथाङानो आंनि न'आव लानानै फैदों जों ख्रिस्टि मोसानानै दिन्थिहरदों जोंनि गासिबो बानायनाय दामनाय देनाय बेखौ खिन्थाहरदों आरोखि जोबोद मोजां मोनलांदों आरो बिथांमोनहा बुंलांदों मालाबा माने आमेरिकायावबो थांनांगोन खामफोरखौ आमेरिकायावबो बानायहैनांगोन होननानै बुंदों आरोखि दा नंखायनो गोजोनथाव बाथ्रा जोंनि बेफोर गासिबो बड'लेण्ड कालसारेल सेन्टारनिफ्राय फैनाय मोनसे इनफ्लुयेन्स आरोखि बे दा जों गासिबो जोनोमनिफ्राय रोंखानानै फैया जों बेखौ स्टाडि खालामखांनायनि उनाव सोरनिफ्रायबा आइडिया मोनखांनायनि उनावसो बेखौ मावनो हायो बे हिसाबै जोंनि सेन्टारा माने स्टार्टिंनिफ्रायनो जों स्टाडि खालामनाय हिसाबै जों बेखौ दांबोनाय बेहाय गोजोनबोनाय बेहाय सरसा खालामबोनाय बेहाय बे हिसाबै जों बेखौ थाल मोनो हिसाबै जायखि माने गोजौ लेभेलनि जाथि जौगाखांनाय खामानि मावनो फैया मानो जों बेखौ माने इनडाइरेक्टब्लाबो मदद होनो हायो आरोखि दा आं खावलायदों साफ्रोमबो रायजो राजा आरो माने आर्टिस्ट बिथांमोन आरो जोंखौ माने सरकार संगठन मदद होयो आरो बेखौबो खावलायनो लुगैदों जोंनि हारिमुवा जाहाथे अरिजिनाला थाबाय थादों जे बुस्थुआ माने ससाइटियाव गोहोम गोलैयो गाज्रि गोहोम खोलैयो बेनिफ्राय ससाइटिया गोदोलांनाय फासयलांनायनि मोनसे लामा थायो बेफोरबायदि गाज्रि जिनिसखौसो जों एभयड खालामनांगौ इलिमिनेट खालामनांगौ आरोखि नाथाय बबेबा मोनसे जिनिसा बिराद स्टेन्डार्डखा बे बर'नि मोनसे केरेक्टार मोनसे बेखौ मा होनो प्रेक्टिस बेजों माने जाथिया जेबो खहा जाया दा बेफोरबायदि जिनिसखौनो जों गोदोनिसो होननानैसो जों गारनो नागिरगासिनो दं ओमफ्राय मालायफोरजों गोरोबहोनानै गोदान गोदान स्टाइलखौसो जों लाबोगासिनो दं बिदिबा जोंनि माखासे दोरोङारि जों जे जिनिसखौ जों खनोबा दामोबा दिन्थिबा बर' होननानै मिथिखायो बे जिनिसा थानाय नङा आरोखि ओंखायनो साफ्रोमबो गोदान आरो गोजाम जोंनि देंखोगिरि मोसागिरि जोंनि प्रडिउसार जोंनि डाइरेक्टर गासिबो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे अरिजिनेल दोरोङारि स्टाइला जोंना मा जेनेबा बैसागुनि स्टाइला गोदोना माबायदि मारमोन दमासिनि स्टाइला माबायदि मारमोन
गोदोनि हाबाया मा रोखोम गोदोनि जिनिसखौ माने एसिटिस दोननानै माने गोदानखौ लायोबाबो गोजामखौबो बावा बेखौ आं खावलायदों आरोखि नङाबा माने गोदान जेनेरेसना गोजाम जिनिसखौ खिथानो हानाय नङा आरोखि दा बे हिसाबै आं खावलायदों अननानै जाहाथे बयबो दोरोङारिखौ जाय जिनिसा मोजांखा जाथिनिबो जेबो खहा जाखाया दोरोङारिबाबो फकबाबो बेफोरखौ लाखिबाय थानांगौ आरो जों मडार्न हगारखादों मडार्नजों बेसेबां थाखा खामायो बेसेबां मा खालायो बिजनेस गेले खिन्थु दोरोङारिजों बारा माने प्रफेसनेल थांनाया बारा थिग नङा माने प्रफेसनेल थाङोबा बेवहाय माने मडार्न हाबदेरो आरोखि ओरैबादिबासो जागोन होननानै नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड कालचार सेन्टारा दासिम 30 बोसोराव आगान होबाय औ जिहेतु नोंथांमोनहा मोनसे थाग्रा मावखुलि दं नाथाय नोंथांमोननि इनफ्रास्ट्राकचारा दासिमबो मोनसेखौबो जाफुंनाय नुवाखै बे बिथिङाव सरकाराव थानाय खुंथाय गोहोखौ मा फोरमायहरनो सानो बेफोरो माने थिगैनो दं बेफोर कुइसनफ्रा आरो बेखौ सोंखानांगौबो आरोखि दा बे जाहैबाय बै समाव जोङो बुंनो थाङोबा बिराद प्रग्राम गानाय जादों आरोखि प्रग्राम गानाय हिसाबै जोङो बेफोरखौ गभर्नमेन्ट लेभेलजोंबो बाराद्राय सोमोन्दोबो लाखिबोनाय जायाखै आरो जों गोदोनिफ्रायनो मथा मथि इलेक्सनावबो जों रावजोंबो ओंखारबोनाय जायाखै बे हिसाबै जोङो माने जेखिनि दं बेजोंनो जों मावग्रोदों आरोखि माने प्रिलिमिनारि स्टेजाव इसेबां माने जोंगा मागा माने हाइ फाइ नांलायलाया आरोखि माखासे जिनिसखौ इन्डिभिजुवेलि साइजजोंबो न'आवबो मावनो हायो आरो जोंहा बाहाय गोदो फ्रेन्ड्स इउनियन क्लाब दंमोन बेखौ जों सिफायना जों लुदों रायजो राजा जोंनो होदों आरोखि हारिमु आफादनो बेनिफ्राय जों जा न' लुबाय ओमफ्राय नैबे न'खौ माने जोङो बुहुमुखि समाय समितिमोन आरोखि बिथांमोनहा होदों दा बेजोंनो जोंहा थानो मानो जोंहा जायगा दंखायो दा बेजोंनो जों गोदोनि स्टाइलजों एसे सोलिदों आरोखि दा ओंखायनो स्टार्टिङाव इसिबां जों हाइ फाइ माने डेभेलप नांलायलिया दा सरकारा माने जोंनि मावनायखौ नुबानो लासैनो डेभेलपमेन्टखौ होखागोन जोंनि इण्डियानो डेभेलप जालांगासिनो दं अब्ला डेभेलप जालांगोन जे समाव इण्डिया डेभेलप गैखायाबाय नों बिबा मालाय माहा मोननो दा इण्डियानो डेभेलप जागासिनो दं डेभेलप जानाय स्टेटआ डेभेलप जादों स्टेट डेभेलप जानाय जोंनि बिटिसिआ डेभेलप जादों डेभेलप जानायनि उनाव जोंना डेभेलप जाहैखागोन आरोखि ओंखायनो बेखौ जों जेबो साना जों रावखौबो दुसिनोबो साना आरोखि